हाय लोगोफोर नै नोंथांमोननि सिगाङाव दिनै गुबुन मोनसे भिडिअखौ लानानै बरायहरबावलायबाय लोगोफोर नै आं दिनै नोंथांमोननो देखायलांनो नागिरदों आङो दा माने महात्मा गान्धी नेसनेल पार्कआव दंफैयो नै फिसालाया गाखोनो नागिरदों नोंथां पिकआपआव गाखोनो नागिरदों आरोखि गाखोदो आबा ओइयावसो गाखोयो मालानिसायाव गाखोयो लान्जायावसो गाखोमादों बे जानायखौनो गाराबा ओमफ्राय ओजों गेलेनोबो लुगैदों मानसिया ओमफ्राय जानायखौबो दोनथ'नो बादों आरो बेखायनो थ' बेरायग्रोनोसै दा गेलेबाय थादो दे नैबाव गथ'फोरनि गेलेग्रा बिराद मोजां मोजां दं आरोखि ना बेयाव दा फिसालाफोरखौ इन्जय खालामनो लाबोदों आरोखि ना नैबेबो ओरैबो दङ नोंहालाय इयावनो जिरायबाय ओमफ्राय बैथिंजाय दंबावो नाव गाखोग्रा दं आरो बैथिंजाय गोलाव खालाम गोलाव गोलाव खालाम गथ'फोर स्कुलनि गथ'फोर बिराद दंफैयो बेयाव गेलेफैदों इन्जय खालामनो लाबोयो आरोखि बे पार्कआ बिराद मोजां लोगोफोर आं नोंथांमोननो देखायलांजोबगोन आरोखि ना ओरैजायबो आंबो एसे जिरायथ'नोसै ओरैजाय फेमिलिजों नों इयावसो जिरायबाय थाबाय नामा हारसिंनो बेयाव जिरायनानै दङ गोजांदों सानदुं एसेबां गोजांलायनोसै आं इयावनो जिरायनोसै सालायना फैदो आं खाबसे ओरैनो हरलाय सालांसिगोन आङो बिदि सान्दुंआवबो थाजाबाय नै ओरैजायबासो बिराद मोजां लोगोफोर जायगाया बेरायनो नोंथांमोनहा फै आरोखि ना गोसोखौ थाजिम मोनलायो आरो दंफां लाइफां सारि सारि एखेबारे गथ'फोरनि गेलेग्रा पार्क दैयानो गैयाबा मायाव नाव सालायजागोन बेयावलाय दै गैला आबा दा इयाव नैबेयाव मोनायाव लाइट जोङो आरोखि ना लोगोफोरा ओमफ्राय दै बाज्रुमग्राबो दा सानाव नालाय बेफोरखौ नुवा आरोखि दा मोनाबिलिबासो नुगोन आरो ओरैजाय बारस'ग्रा दालां दोङो अनेक गोजान गोजाननि स्कुलनि स्टुडेन्टफोर लाबोयो लोगोफोर बेयावबो गेलेनो मेडामफोर मास्टारफोर स्टुडेन्टफोर बाबाया एखे गेलेदो आबा गेलेबाय था गाखोहैथां बै गेलेग्रायाव बिब' फंबाय गेलेहैबाय स्रा
बैयाव जिरायनानै जाहैनोसै बिथिंजाय सानगादान आलाया आंनिया मा गाखोनो लुगैयो राइन'सो गाखोनानै दंखोमाफैयो बिसोरो आइखौनो नागिरफैदो बा इयावसो राइन'सो गाखोनानै दंफैयो खोमा गैयाबा आंबो गाखोनोसो राइन'आवनो मोजां समायना जायगाखौबो गाखोलाय आजा मैसोआ बिखुङाव मैसो सलायदों नै फिसाला बेयावसो मैसो सलायनायावसो गाखोनो दंफैयो आरो आंहा बेखौनो नागिरगासिनो गाखोदायाबा सौगोनलै हाब मैसोखौ खुदुमबाय माथो नोंलाय देनजारलै आमायालाय नोंहाबो गाखोहैदो मैसोआव बेरायनो फैनो हागोन लोगोफोर नोंसोरबो गथ'फोर दंफैयो आरोखि ना लोगोफोर स्कुलनि वाह वेरी गुड खेलते रहो और बार बार खेलो मोनसेयावनो जाबाय बायालै बायजा गेलथों जेबो जाया निसिम जाबाय गेलेग्रा दं बिराद गिदिर आरोखि बिब'आनो हायनाया दे गस्लाया हायसिथों हायसे आखाया गोजौ खालाम बे बायख्लाजोबनाय आजाया साइड जाना हो दे आजा आरोबाव दे एसे थांसिगोन लासै लासै आथिया गरम मोनगोन जामा मानो हमथाग्रा नांगौ आखाइखौ आगारनांगौ आखाइलाय मानो हमथानांगौ जाखो फिसालाया दहाय बेयाव गेलेनो आद्रा थादों गेलेफैफिनबावथारबाय आरो आं सिपसारि जानोसै आरो गेलेखांनानै फैबाय लोगोफोर दा नै गलगाप्पा जानो नागिरदों फिसाजोआ पापरि जाबाय थांनोसै आरोखि लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय महात्मा गान्धी चिल्ड्रेन पार्कआव नोंथांमोनाबो फैनो हागोन लोगोफोर बा